Hi everyone, खुलुमबाय, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एस फेमिलि YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं मोननैसो ओंख्रि संगोन बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनोसैलाय कि आशा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां मोनगोन ओमफ्राय बिदिनो आंखौ एसेब्लाबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै अब्लासो आंबो नोंथांमोनखौ माब्लाबा सापर्ट नांगौ टाइमाव सापर्ट होनो हागोन। अननाय होब्लासो अननाय मोनो, सापर्ट खालामबासो सापर्ट खालामजाफिनो नङा होनब्ला? लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं माबा मेन खालामनानै दोनखादों ओमफ्राय आं होनोसै दा। हालदै होनानै दोनखादों आङो। आंनि आइया हरदों बिजामादैनो हरदों, माने जों सानावहाय थाङासै नालाय ओमफ्राय बेलासियाव बिजामादैखौहाय लेंहरबाय दाउ लांफै बेदर सिथारखानाय होननानै, ओमफ्राय हरबाय आरो न'नि दाउ बिराद मेजेम दाउआ दैनोमोन आरोना, आरो जिखुनु मेजेम बाख्लाया बेखौनो आं जोगोनारजों संगोन, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दा मेजेम ओंखारबाय, बे दहाय मेजेम बाख्लाया आवलिबाय खोमा। ओमफ्राय आं दा जोगोनारखौ होनोसै। नै जोगोनाराबो न'नि बिखुनजो हरनायानो, बिजामादैनो हरदों मालाय। गोथावथार जोगोनाराबो। दाउजों जोगोनारजों सोर गोथाव मोनो लोगोफोर कमेन्ट खालाम। आं बेयाव संख्रि बानलु मस्ला एसे होनानै लाखाबाय दहाय बेदर एवनायावनो। अमा बेदर बोरायनि फेभरिट, आं जायाबाबो बोराया जायोहाय लोगोफोर। मोजां सुनसां रुलायलायलाहां दिनै सुनसैल' आं मोजां। माबा आंना बोराया रुबाथाय थावनाय मोना होनलायलाङोहाय, बोरैबाथार रुवासै आं, ओंखायनो रुबाथाय थावनाय मोना होनलायो बोराया, डेन्जारसो। जाबाय थानायबो जाखाया नालाय, जाबाय थाग्राफ्रासो एसे माबानांगौ, गोबावजों खनसेल' जानाय। टमेट' होनानै संसै आं एसे। बोराय फैबाथाय ओंख्रिफ्रानो ना बेदरानो बेदर जायो। जाबाय संबाय होबाय आं ओंख्रियाव, गोदौथोंसै आरामनो। आंना बिराद दावदै एवनानै जाहोनो बिखुंखौ बहन दोनबाय नों नैबाव गेसआ जलायदों। एथारदो दावदै एवनाय मोनजासिगोन अलसिया मादानि। बे खोरसियालाय एसे दा सुवाखै। थै बेजों एवनाङा, नों बेजों एरनो हायो नों। आं रोंथारा, हाथाय मेग्रोमजोबो आं। माखौ नांगौ माथो होनबानो जिराखौ आंहा उननानैसो लाखाजोबो। उननानै लानानै जिराखौ गथानांगौ। मानो होबाय, बारा होनाङाहाय दावदै लकेलफ्राखौ, ना मा होनो?
बोरायनि दावदै एवनाय माबायदि प्रसेस जाखो बे जाहैबाय फार्मनिब्रा दावदै नोंसोर बिदि एवो नामा बिदि खामाबाय अफिसनियावनो होबाय बिदि हाथायानो मेग्रेमजोब्बाय आंहा मोनो आंखौ मेग्रेमो बिदिबाथाय दे होदो ओमफ्राय बोरै खालामो रोंलाब्रा बे बिदि एवना होनांगौ नों एवो आंनाव दादैसो होनना बुंखायो ओमफ्राय नों नायबाय थायो सिथ्रिजों हमनानै फिदिंनानै साबसिन मारै जाखो मारै जाखो सिथ्रिजों हमनानै फिदिंदो मालाय बिसिना दावदै एवग्रा दंना ओरै गांलाब गांलाब जायो फ्राय थावा फ्राय साराय है सिङाव खामजोब्बाय बियो नों मिथिगौ खामानि आयासो रोङाहाय आया रोङो थाव होनायखौ नुजोबो सारनाय बेखौ बोरै बेलथायगोन नोंलाय खोस्लि मोननाय बेलाय आंनाबो ओंख्रिया जि मोजां गोदौबाय रुइदोंना रुइयाखै जोगोनारा र' गोथाव मोनजादों आयौ नै आखाया सामसजों जाबानो जायोमोनहाय नों मोनबाय आंना मेजेमखाना थारुनजों दाउजों खांसै फोरां गासिबो होजोबखाबाय होनायखौ होनायसै संख्रै हालदै बानलु देनाय मस्ला जेनेबा फासफुरन आरोना एसे होबाय मोजां एवनोसै ओमफ्राय टमेट' एसे होनोसै ओंख्रिया टमेट' होलानो गोरान जानोनो दै होबाय जि मोजां आंना बेदरा माबागासिनो ओमफ्राय आं बेयाव होगोन सामब्राम गुफुर स्पेसियेलि आं बेखौ आंनि बोरायनि थाखाय होगोन नोंथांमोना मिथिखागौ सामब्राम गुफुरा देहायाव इसिबां माबायदि इम्परटेन्ट खामानि होयो ओमफ्राय आं बे सामब्राम गुफुरखौ एसे एसे हारोम हारोम लादों बे बेदरनि रसा हाबनायनि थाखाय मोनसे देनानै बोखादों एसे मोनबायानो लोगोफोरा खांसै साखिनानै टेस्टि जाखासिगोनहाय होनबा बेदरा बेखौ बोरायनो होनोसै साखिनो थाखाय बेखौ बोरायनो होनोसै बोराय
Bwrai. Masih guदुंलाय गरम नुबाय आं बेसे गोथाव संनो नोंनि थाखाय थाबायाव संनाय बायदि सामब्राम गुफुर होलायदों आं नायलाय सोला गोथाव माबायदि संङो गोथाव संख्रिया एसे बारायबाय ए